खुलुमहरबाय। जों इएलबि आफादनिफ्राय बयनिसिमबो रायजो राजानिसिम खुलुमहरनाय थाबावबाय। मैयासो जा जानानै थांदों बे जाथाया जोंखौ लानानै बुंबाय थादो, नाथाय बे सानै गथ'आ जोंनि इएलबि आफादनि सोद्रोमा नङा, जों क्लियार होयो। बेनिखायनो आं बुङो रायजो राजाखौ बा खावलायहरो, जों इएलबि आफादनिफ्राय खावलायहरो जे गुबुन हारिजों इनायै सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय जानगाराव था। जोंनि बर' हारिया खौसे जा। जोंनि बर' हारिया खौसे जायाब्ला जोबस्रांलांनायनि लामायाव, जों खौसे जायाबा जों बड'लेण्ड मोना। बेनिखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ खनसे फिन खावलायहरबावो, जों खौसे जा। खौसे जाब्लानो जोंनि मोन्थायखौ जों मोनगोन। आरो मैयानि जेनाखि इनाय अयथासारै आसाम पुलिसा गावथारदों, बिनि दायनिगिरिखौ जों बिटिआर सरकारखौ बुंनो हायो बा जों सोंखारियो। नोंसोर जुदि बर' हारिनि थाखाय बा बर' जाथिनि थाखाय नोंसोर जुदि मोजां खामानि मावदोंब्ला बे सानै नंखाय फान्दाय बे सानै गथ'आ दिनै नंखाय फान्दाय जानानै मानो गावथारजानो गोनां जादों जे जोंनि इउएलबि आफादनि सोद्रोमा होननानै। रायजो राजा नोंथांमोन खोनासं, बे सानै गथ'आ जोंनि इउएलबि आफादजों जेबो सोमोन्दो गैया आरो बे जोंनि सोद्रोमा नङा। बेखौनो आं रायजो राजानि सिगाङाव क्लियार होयो। आरो बिटिआर खुंथायाव बिटिआर खुंथायनि गोहोआव थानाय बर' लिडारफोरखौबो जों बुंहरो जे नोंसोर जुदि हारिनि बा जाथिनि जुदि खामानिखौ नोंसोर मावमारदोंब्ला हारिनि रैखाथिखौ नोंसोर सान। जोङो दिनै हारिनि थाखाय ओंखारदों, हारिनि रैखानि थाखाय ओंखारदों। जों रावखौबो नासया, रावखौबो मुगैया। नाथाय नोंसोर बेबायदि जुदि खुंथाइ बिटिआर खुंथाइ गोहोआव थानानै इनाय अयथासार जुदि खालामबाय थायोब्ला जों नोंसोरखौबो माबा मोनसे गोख्रों खालामनो थाखाय बा मावनो थाखाय लामाखौ लानाय जागोन। दा बेखौनो आं बुङो जे आसाम पुलिस दिनै आसाम पुलिसफोरा जोंनि माबायाव बिटिआराव फैनानै बर'नि जायगायाव फैनानै मानो बेफोरबायदि गावबा गाव गोहोखौ बाहायनो मोन्दों? बेफोर गासिबो जोंनि बर' लिडारफोरनि राजनितियारि दोलोआव थानायफोरनि गोरोन्थि। दिनै गाव गावनि सिटखौल' लानानै, गाव गावनि मोन्थायखौल' लानानै, दिनै गाव गावखौल' गारियाव दामि दामि गारियाव गाखोनानै बिदि स्कर्ट लालायना गिदिंलायनानै जाथिनि सायावनो गिदिंबा जानाय नङा। बेनिबो मोनसे भेलु थानांगोन जे बिथाङा जाथिनि थाखाय खामानि मावदों, बिथांनो बेनिखायनो रावबो जेबो खालामनो हाया होननानै स्कर्ट होनाय जादों। नाथाय बेफोरनि भेलुखौ नोंसोर दोननो रोंनांगोन। जोङो नोंसोरखौ दुखु मोना, जाथिनि थाखाय खामानि माव, हारिनि थाखाय खामानि माव। नोंसोर राजनितियाव थायो ना मावहाय थायो नोंसोर खामानि माव, नाथाय हारिनि थाखाय खामानि माव। आं खनसे फिन राजनितियारि दोलोआव थानायफोरनि गोरोन्थि। दिनै गाव गावनि सिटखौल' लानानै, गाव गावनि मोन्थायखौल' लानानै, दिनै गाव गावखौल' गारियाव दामि दामि गारियाव गाखोनानै बिदि स्कर्ट लालायना गिदिंलायनानै जाथिनि सायावनो गिदिंबा जानाय नङा। बेनिबो मोनसे भेलु थानांगोन जे बिथाङा जाथिनि थाखाय खामानि मावदों, बिथांनो बेनिखायनो रावबो जेबो खालामनो हाया होननानै स्कर्ट होनाय जादों। नाथाय बेफोरनि भेलुखौ नोंसोर दोननो रोंनांगोन। जोङो नोंसोरखौ दुखु मोना, जाथिनि थाखाय खामानि माव, हारिनि थाखाय खामानि माव। नोंसोर राजनितियाव थायो ना मावहाय थायो नोंसोर खामानि माव, नाथाय हारिनि थाखाय खामानि माव। आं खनसे फिन बुंबावो, जों इउएलबि आफादा फावसायनानै थाया। रायजो राजा नोंथांमोन जोंखौ फोथाय जे जों बुंदों जे जुदि ओरैनो इनाय अयथासारै जुदि सोरखौबा सासे गावथारब्ला जों बिनि सायाव 20 जनखौ गावथारगोन। नाथाय जों बेखौबो मावगोन। सम आरो बोथोरखौ रायजो राजाया नेनानै था, जों इउएलबि आफादनि मावनायखौ नुलांनो मोनगोन। जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय।